तो गाइस माने बेयाव बया जाम जादों आरोना जों दा बर' साइड मा होनो साइड सबायाव फैदो आरोना नै तामुलपुराव गाइस बिथिंजा ओरै बरिया जाम जादो नै नाय बिथिंजा जों दोङो मुकुलदो आंदो दोङो आरोना मुकुलना कपि कपि सरि कपि दांदो दोङो थांनो मोना आइजा ओरै एक मानसि गाइस बिथिंजा ओरै मानसि दंजोबो आरोना दा मोनहैनानै मा सिन जायो नोंथांमोन देखायलांनोसै आरोना अबे ट्राफिक जाम गाइस ट्राफिक जाम ओरैबायदि ट्राफिक जाम जोंनानो बाइकनियाव भाई जोंनि बाइकनि आवाजानो गोसासिन आरोना बेनिखायनो डाइरेक्ट पुलिसफोरा ताल मोनजोबखायो चलो ओरैबायदि ट्राफिक र' थाथ'ना दोन ओके गाइस तो फाइनाली जों दा मोनफैबाय खिन्थु हाबनो मोनाखै थारमाने बिदा मामा फैदों आरोना मामा फैनायाव माने बिदा हाबनो हासै ओमफ्राय जों ओरै गलांना फैबाय आरोना गाइस ओमफ्राय जोंखौ नुकुला नेगासिनो बया रागा जोंदो इसोरो बाय दा इखो रागा फोजोबबावनोसै जोङो बुरखायनांसिगोन गाइस बया भिरमोन आरोना बयबो भिर दोङो माने 1 घन्टासो लाखादों जों बारनायाव दाबो ओरैनो नायनो हागोन भिरानो भिर आरोना वाह 2 आवार एबभ लासिगोन जोङो गासै बाइक पार्किं खालामखांनानै दा थाबायनाय 2 आवार जानांगौ नामा जानांगौ तो गाइस मा माबा जालांगोन नोंथांमोना देखायनोसै आरोना हायनो हाया नै ओरै हायनाय पुरा जाम साननि भिउ पइन्टखौ खिन्थु नायनो गोसोमोन बाट नै दहायनो मोनफैदो जों मोनफैनाया ओमफ्राय दा ट्राफिक जामावनो जोङो साननि भिउखौ नुनाय नंला आरोना गाइस आसा खालामसिगोन गाबोनबाबो नायथारगोन गाबोन लास्ट दे ना गाबोन नायनांगोन तो गाइस नोंथांमोना देखायलांबाय थानोसै आरोना मा हायो मा हाया तो गाइस जों दा फाइनाली सिगाङाव फैबा माने बेयाव हाबनो थाखाय टिकेट दाननांगौ आरोना माने जोङो दानबाय 20 रुपिस लादो नै आंजों लोगोसे दोङो मिउजिक बया बोखारदो जाय बर' हारिनि नै नुकुल अके गाइस साइटआव सबा जाय नुकुलनि साबस्क्राइबार yes I love you जोबोद मोजां नांना लोगो मोननानै गाइस नै बिदिनो दोङो मिउजिक बय ओइ हाय लोगो मोनलायबाय आरोना बहुत गोबावनि उनाव बिथाङा थाबैनो जादुखौ नेगासिनो दोङो मोनसे मानि बेगाव अर जोंब्लावनाय नै बिदिनो जाबो दोङो लोगोफोर आरोना हाय गासिबो दोङो लोगो तो गाइस मा जालांनो नोंथांमोननो देखायगासिनो आङो आरो बड' मिउजिक बेयानो मोनसे नांगौ आंखौ दिनै खोमादारनांगोन खोमाना दिहुनफिनथारनांगोन नों मा होनो आंनि सेलाव तो गाइस दा माने जोंनि जायगायाव फैदो जोबोद मोजां नांदो आरो साइटआव सबा नोंथांमोनाबो फैयाखैबा फैबानो जाबाय गासैबो दा बिथांमोनखौ जोंनाव लांनोसै बेनिफ्राय आं बिसोरखौ ओंखाम गोजा जाहोगोन हदाय ओंखाम गोजा जानो ओंखारो हदाय जोबोद मोजां नांदो गाइस तो नोंथांमोनाबो सापर्ट होबानो जाबाय आंनि सोरबा सिनायाखैबा नोंथांमोना थांनानै सापर्ट होबानो जाबाय आरो बिथांनिया 2K जाथारसिगोन थाबैनो 2K कमप्लिट खालामनाबानो जाबाय गाइस आंनि चेनेलावबो नुगोन दे गाइस अके गाइस अके तो गाइस इजा माने बक्सिं सोलिगासिनो आरोना नै वाह जोंना फंबाय होखायो ओइ फंबाय लागाव नै होगासिनो जोंना
Kali arbaw logo mulai खेबसेबाव arbaw. Thank you so much, Mera. Thank you so much. So much welcome to Tamulpur. Oh my God, mana keluar ke sampai bang? Ada Mera ke Mai bai Taiwan ni takkan. Kita Indonesia finally logo mundar na. Munbai mari mende. Ang jebor kesene mundar. Joy Mera ni. Rồi sang lại đây này á. Anh cảm ơn Philips Gan đại thằng sơi. Cảm ơn Phong với Biên Chân. Sao thì các bạn cũng bật lá cà đi thì nào này nữa. Ôi ada Mera mà đừng mưa nó sụt lên đừng cơ. Gol sudah. Ang 5.9 doang. Biasa gilibra dia. Ada Mera. Ang 88 weight. Jilnya berapa malam final? Ang sada dia menfidang sampai Tamulpur Gedan distrik dongpui dah. Ang izin kami. Yusuf. Ada tahu pergi sana saya. Anak bangsa distrik dah. Bukan saya. Parki Zuli. Parki Zuli. Saya Parki Zuli. Kami ngasnya kabut phone lagi mau kau. Thank you. Benar guys. Masang ngat. Dah. Sedang sih. Now guys, di ini episode 1 ko bikin ono फोजोबनाय जाबाय. Guys, जों माने गोजाननिफ्राय फैदों नालाय एसे बेंबाय. दा जों नुकुल भाइ मोननियाव थाहैनोसै आरोना रुमाव नङा न'आव थाहैनोसै. Guys, दिनै भिडिअखौ बिखिनियावनो एपिसोड 1 खौ फोजोबनाय जाबाय. दिनै हरसेखौ जों आनाव लाखिनोसै सानैखौबो ओमफ्राय जोंनिया भाइनियाबो माने 2K साबस्क्राइब जानो थांगासिनो दोङो नोंथांमोना थाबैनो 2K खालामना हो होमबासो इन्टारेस्ट जायो भिडिअ खालामनो बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि आंखौबो सिनायाखैबा थाबैनो अननानै आंखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोबां माने नुकुलखौ सिनायखायो आरोना नुकुलनि गोबां साबस्क्राइबार आंनियाव दोङो माने सिनायो बेखौबो सिनायो थ' बिदि गोदोनो सापर्ट होबाय था आरो जोङो बर'आनो बर' अरायबो जोङो माने जमा जमा भिडिअ खालामलायबाय थागोन बिदि गोदोनो सापर्ट होबाय थादे गाइस अके guys love you all guys बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय एपिसोड 1 खौ फाया जोंना मुड अफ जादो दै मानोबा मिथिया दै ओंखाम उखैदो थ' गाइस बिदिब्ला दोनथ'बाय